हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायग्रोनाय जाबाय आरो मा होनो रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। बैसागुआव बयनिबो दिना मोजाङै मोजां थांथों आरोना बेखायनो आरज गाबनाय थाबाय। जोङो मा होनो दिनै 1 तारिख नालाय गोखा गोखै बिदिनो मैगंफोर जायो बेखायनो जों खानो थांदों आरोना बारियाव नागिरदो दिंखिया। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोबजासिम। दे खोन्था जेरै बबाव थांनाय जों दा दिनै बोसोर गोदाननि खुंखा जानायनि जों दिंखिया खानो थांनो नागिरदों लोगोफोर। जों दा खुंखा जानो थांनो नागिरदों। खुंखा जानो थांनो नागिरदों आरो सरि माबा दिंखिया खानो थांनो नागिरदों बारियाव इस्लानि बारियाव जों नागिरनि जों नागिरनो नागिरदों दा दंगोन ना इसानाव ओइखि बिनानाव जोंहानि बिनानाव दिंखियानो गैयालै माबा जोंनियाव बे फुङाव खारदों नायसा खावैनोसै जिरलानाव मालाम न'आव जानो थाङो दा थांनो हागोन र' खुलुमाखैबो रावखौ बिदै मैदै जाहाबलायनाय ओमफ्राय बिदैया नाहैबाय मोनहैदो नों दालाय दालाय अब्लासो मोनगोन मोनखोलायनाय जिङाव थिखिनि दावखोलायनाय। दे बुं खोन्था फानाखै नामालै फानाखै नै जोगोनारबो इयार गोदानखौ बावनाय नामा जोगोनाराबो थायसिगोन र' मा बिफां ओइ माबासो नङा इयो बुस्थु रमोनसिता इ थायसुम नामा ओमफ्राय थायसुम आरो मैथा मालायसानि हाया इफोर मैथा माइबा माइबिफोर इफोर सानखि जानो मैथायाव ओइयाव थायसुम ओइयाव फाथो ओइयाव माइबा ओइयाव माइबि ओइयाव जोगोनार बिराद दंगायो थाइजौ बिराद गोदोरथार बिराद गोदोर ओमफ्राय थाइजौ जि गुरै खासानो जों दा खांबाय संनाय खावनाय जालायसिगोन सायनानै खान्थाल हानलायबाय दा खान्थाल थाइजौबो हाननोसै दाननानै खाथ फट' दे खारदो मोनबाय नोंखौलाय गिदिं फाथो लोङा होनलाय
जोंहालाय फुंखानि थाखाय साराय जानबायानो नै दिथिया साराय जानबाय pias kita ada pias ini beda kali ini apa lagi ini rồi ra để uống vai thay lên thuốc khác thay lên thuốc khác chúng ta đi kia ăn than đi kia chúng ta đây mà nằm đi đi đây phải đi đây người ra này muốn đây muốn tôi cắt sang đây tôi cắt sang đây xả đấy chứ không chịu biết gì cái là gì cái là cái hàng bắt đầu đi cái sao nó gì này đinh khi hiện lại bây giờ nha về cái này rồi bây giờ thằng nào bây giờ đang có gì đây hiện vậy hiện giờ là hiện giờ đang beli aja nggak masalah apa lah ya ada yang dulu ya gini deh đinh kia này xuống đấy một bạch nhá mà cái đầu đều cũng khát đều đấy xuống cái gì cũng vậy đây nó bỏ cái gì cũng bỏ cái bỏ cắt này bây giờ cái cũng là đó sao đấy cũng